Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बियाम सेटआप चेनेलाव नैबे दिनैनि बे गुबुन मोनसे भिडिअ गोसो गोथार बरायनाय थाबाय। आं स्टुडिअ थांनानै भिडिअखौ बानायगोन सानदोंमोन दायो मोनाबाय बिनि थाखायनो आं बे गेजेर खन्द'आव बानायनो सानबाय। गुबुन जायगायाव फैदोंमोन आं रायजो राजाफोर। मैया जिबायदि हांथोनो थोनो खामानि जाबाय बाबरे बाब जागोना जाला हागोना हाला ओजों फारसे बिमा बिफायाबो गाबनाय ओजों फारसे बिमा बिफायाबो गथ'खौ खांनो हरनो नागिरनाय मा खालामनो मा मानो आयो एकदम बेसेबांबा टेनसन थाङै थुङै उनावहाय जि रायजो राजाफ्रा मदद खालामहरबाय बिनि एसे रांजों थोजासे जानानै माने जोङो गथ'खौ बरननो हाबाय ओमफ्राय बिनि गेजेराव इसोरनि लिरनाय बिराद मोजां खामानि जाबाय जों गासै टटेल जोङो 55 खौनो हादों आरोना ओमफ्राय बिनि गेजेराव बाकी जोङो 55 ओरै माबा सापागुरिनि इ-रिक्सा एसोसिएशननिबो थाबाय ओमफ्राय जों बिफाया 9000 होनो हाबाय ओमफ्राय बाकी जों होजोब्बाय आरोना ओमफ्राय मेडिसिननि खेथ्रआव बुंब्ला मेडिसिननि खेथ्रआव जोंनो होनो नागिरबावदोंमोन मेडिसिननि खेथ्रखौ माने जाय बायनानै गथ'नो जाहोबावनांगौ बे मेडिसिननिखौ खिन्थु बै सासे नार्स ना डक्टरथाय बेखौ मिथिया खिन्थु जों सोङाखैबो ओमफ्राय नार्सआनो जागोन ना बे मानसिया थांनानै आं होनोसै बिनि बिलखौ जोंनि मोजां खामानि मावनायखौ नुनानै दे आं होनोसै आंबो मदद जाफानोसै बोर मोनबाय बायगोन खोमा होननानै बिथाङा बेनि फैसाखौ लायासै आरो मा गोजोननाय थाबाय बिथांनिसिम आं खेबसेबा फिन बुंबावगोन गोबां सुबुंफ्रा डनेसन होदों जायफोरनि मुंखौ आङो मख'ख'नो हाया आं जाय मख'ख'नो हायिनि थाखाय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा गोबां सुबुंफ्रा कल खालामदों आरो गोबां सुबुंफोरनि कलफोरखौ आं पिकआप खालामनो हायाखै बै पिकआप खालामनो हायिनि थाखाय आं निमाहा बिनाय थायो मानो होनबा नोंथांमोना कल खालामबा आं गुबुनजों रायलायोमोन आरो लोगो लोगोनो बै मानसिखौ कल दाननाय लोगो लोगो सोरबा कल खालामफिनबा बिनि फनखौ रिसिभ खालामोबा ओरै कला थालाङोमोन स' बेबायदिनो जानानै रायजो राजाफ्रा आरो फारसेथिं फनफोर रायलायबाय थानो हाया नालाय ओरैबा खामानि मावनांगौबो फैसानि खेथ्र' नालाय स' बेनि खेथ्रआवहाय जोंना माने फन रायलायनाया एसे गुबुनफोरजों सोरखौबा हरनो हाफिनासै आरोना दुखु मोनलायनो नांला गोबां सुबुंफ्रा खांनो थाखायबो आं खांगौमोन होननानै बुंहरदों बाट उनाव थाङै थुङै जों मोनथिनो मोनबाय जे जोंनि फैसाया गमामायैनो जाफुंबाय 65,000 बिथांमोननि गेजेराव बे मालिकआ बरदलै सारा माने बिथांमोनखौ काउन्टाराव बुंना दोनाखैमोन बिलाथ' बा माखासे आरो दंबावोमोन 80,000 आरो बारायबावबायमोन माने आरो रुम भारा जे माखासे लाथ'ला होनना बुंदोंमोन बे थानायखौ बेखौ लाला होनना बुंनायखौ खिन्थु बिसोरनाव एड जाना दंमोन खिन्थु 4,000 एड जाबावना दंमोन खिन्थु बरदलै सारा बुङाखैमोन खोमा उनावहाय रायलायहरनानै बिथाङा बुंबाय लानो नांला जाबाय दे जेसेबांखिनि होदों 65,000 बेनो जासिगोन होनबाय स' थेंक इउ स' माच सार नोंथांखौबो बरदलै सार नोंथाङा बर' राव बुजिगोन ना बुजिया आं बेखौ मिथिया आं बरदलै सारखौबो थेंक इउ होननानै बुङो आरोना जायफोर माने डनेसन हरबाय आं बिथांमोनखौ गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय दासिमबो सोरबा 10 थाखा सोरबा 5 बिदि हरदों बेखाय आं बिथांमोनखौ बुंनो सानो प्लिज अननानै हरनो नांला आं मैयानो बुंखादों मैयानो स्टेटास होखादों आङो आरो मैयानो बुंखादों जे 9टानि उनाव हरनो नाङा होननानै खिन्थु सोरबा दासिमबो हरदों बेनिखायनो आङो बे 10 थाखा 20 थाखा बेफोरनि थाखाय आङो माने नामफोरखौ गाज्रि खालामनो साना स' बेनिखायनो आं बुंगोन नोंथांमोनखौ हरनो नांला होननानै एनिवे थेंक इउ सोरबाफोर गोबांनो आङो टाइम मोनाखै आं अफिसाव दङ आं कम्पानियाव खामानि मावदों सोरबा अफिसाव मिटिं जागासिनो दङ आं सोलाबथाराखै आं हरनोबो गुगोल पेबो ओरैबायदि गैया आं बेंकआव थांनांगौ हेनटेन बायदिसिना बुंदों खायसे सुबुंफ्रा खिन्थु आं बुंगोन बेवहाय दायो नांथ'ला रायजो राजाफोर नोंथांमोना जि फैसा दा हरनो हानाय केपासिटि दं बेखौ गुबुन मोनसे खामानियाव बाहायदोलाय आंनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय खामानि मावना गोबां गोजोननाय मोन्दों मैयानि खामानि मावनानै गोसोआ खुसि आरो रायजो राजाफोर जायफोर जायनि न'आव दङ बिथांमोनाबो गोसोआ खुसि नोंथांमोनाबो आसा खालामो गोसोआ एसेबाबो खुसि जागोन गथ'आ मैया फार्स्ट टाइम मिनिदों आंखौ मिथिबायना आं सिगांथ' उलुलुलु होनबाबो मिनियामोन आरो बायदिसिना ओरै खालामबाबो मिनियामोन खिन्थु मैया फार्स्ट टाइम मिनिबाय आयो जा मोजांखा एखेबारे किउटनो गथ'आ मोजाङै बोर मोन्थों आरो लोगोसे बे मोनसे जारिमिन जाना थाबाय आरोना आं बुंगोन मनन्जय आदाखौबो थेंक इउ आरो बिनि गेजेराव जोंहा डक्टर सांग्रां ब्रह्म सार बिथांखौबो आङो थेंक इउ होनना बुंगोन बिथांनि रां हरनाय आरो मनन्जय आदा बिथांमोनाबो हरनायजों लोगोसे आरो रजे नार्जारी आब'मोन आरो लोगोसे जायफोरनि नामखौ गोसोआव दं आरोना जेरै कुइन मोसाहारि आब' जायफोरखौ आङो नुफेराखैबो सिनायाखैबो खिन्थु बिथांमोना
जाय हरदों आं बेखौ नाम गोसोआव लादों मानो होनोब्ला बिथांमोना सम हरबाय थायो खिन्थु आं सिनाखिबो गैया माबो गैया मदद खालामहरो बिथांमोना स' गोसोआव थादों ओंखायनो स' बिनिखायनो गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय बिथांमोनखौ आरो बाखि जेसेबांखिनि बिथांमोना हरदों गासिखौबो गोसो गोथारै गोजोननाय थाजोब्बाय थेंक इउ स' माच रायजो राजाफोर बे खायसे सुबुंफ्रा हिन्जावसा साननो हागौ बे हौवासासो दे रितिसा नार्जारिया हौवासासो बिथांमोनहा आलांगिनि होनना बुंदों बिथांमोनहा आरो सानै गथ' दंबावो हिन्जावसा सानै बे रितिसानि देरसिन सानै दंबावो आरो बिथांमोनहा नैबे बङाइगाव सापागुरिनि ओरै फारसे हाग्रामा ब्रिज साइडथिं थांग्राथिंजाय सासे बर' मानसिनि न'खरावहाय बिथांमोनहा रुम भारा लानानै थम थम सालायो आब' जाय रितिसानि बिमा बिथाङाबो बिराद खुसि जाबाय ओमफ्राय बिनि गेजेराव बिफायाबो गोबां खुसि ओमफ्राय गोबां मानसिफ्रा कमेन्ट हरदों गोजोननाय जासिहरदों थेंक इउ स' माच होननानै आदा बिथिं बेबायदिनो मोजां खामानि मावलांबाय था बायदिसिना होनना बुंगासिनो दङ स' इसोरनि खोथा इसोरनि इस्सा जेब्लासिम होनो आंखौ बेबायदि खामानियाव नङाबा अब्लासिम बेफोरबायदि खामानिया जालांबायनो थाखागोन आंथ' बुंनो हाया नङा होमबा स' आं जि हायो बेखिनिखौ आं मावलांबाय थागोन नाजालांबाय थागोन स' नोंथांमोननिबो अननाया थाबाय थाथों सापर्टआ नोंथांमोना जुदि बे डनेसनखौ हरामोनबाथ' बे खामानिया साक्सेस जानाय नङामोन आरो रायजो राजाफोर नंगौना नङा आंल' भिडिअ बानायनानै मा जानो आंथ' जास्ट भिडिअ बानायग्रासो होननानै बुंनानै लायो आङो आरो आं बे भिडिअ बानायनायनि हिसाबै मेनआथ' नोंथांमोना रां हरनायनि थाखायसो जादोंना जुदि नोंथांमोना रां थाइसेबो रावबो हराब्ला नायदो जों रांखौ माबायदियाव बाहायनो हायो ओंखायनो जानला मानला खांनायफ्राव हरलाबायनो नाङा जानला मानलाफ्राव हरनो नाङा जानला मानलाखौ खांला बाहायनो नाङा नाथाय नोंथाङा बे रां बोसोरै जुदि खांनायाव जुदि बैफोर रांखौनो नों जुदि मोजां खामानियाव बाहायोब्ला नोंनि गोसोआ बेसेबां गोजोनो साननानै नाय रायजो राजाफोर बेसेबां गोजोनथाव खामानि सासे उन्दै गथ'खौ सोरबा मानसिखौ जों बासायनो हाबाय मैयाहाय साननानै नायदो जों 30 आवार्सनि गेजेरावनो बासायनो हाबाय अब्ला बैफोरबायदि गथ'खौ बासायनो हादोंब्ला जों बेसेबां गोसोआ गोजोनथावना नङा होमबा रायजो राजाफोर बेबायदि गोजोननायखौ जोंनो नांगौ आरो बे खामानि मावनानै जे जों गोजोन होनो हादोंबा नोंथाङाबो बे न'खरनि जाय जाथाय जादों बेखौ गोजोन होनो हादोंब्ला मदद होनानै आरो नोंथाङाबो गोजोन मोनदोंब्ला नङा होमबा बिनि थाखाय बोर मोनबाय अबुंलावरिनिफ्राय स' बेनो आरोना आरो बेजों लोगोसे खामानिबो जालांबाय साक्सेसबो जालांबाय स' मददबो मोनलायबाय इउनिटियाबो थाबाय स' बेनि थाखायनो थेंक इउ स' माच रायजो राजाफोर 7 मिनिट जाबाय थेंक इउ जय बर' हारिनि जय थेंक इउ आं दासिमबो क'क्राझार मोनहैयाखै आं बङाइगावआवसो फैदोंमोन थेंक इउ